Why sir सैमा बानायदों बे मानसिखौहाय एमजाय केस रायजासिगोन यस आदै आरो मादैमोन नोंथांमोनहा थार माने थार खोथाखौनो खोनादों बेबायदि गरमखौ सह्य खालामनो हायोना लोगोफोर मा बुंबावनो आरोना आं एसे दारिखौ सिनबायलै बिराद स्लिम साफा खालामजोबथारबाय आं नै थ' आङो दाखालिबावै बुंदोंमोन दारिखौ आङो साननैसोनि उनावसो सिनगोन होननानै मोनसे भिडिअ आङो बानायखादोंमोन थ' फाइनालि आङो दा दारिखौ सिनबाय आरोना एसे साफा जाबाय नै आरो एबार लाखिलायनोसैलाय गोलावनो बेसेसो नायनोसै मा जायो गोलोम बोथोराव बांद्राय लाखिनो हायालै थ' बिराद गरम आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै इन्ट्र'आवहाय मोनसे भिडिअ होनानै होदों सावरायगोन थ' आङो दा एसे फोथारावसो दंफैयो नायदो नै माइफ्रा माबायदि जादोंना बिराद गरम दिनै ओरैबायदि नै बरिया सोमखोर जाजोबखाबाय आरो माइआ थ' एसे अखा नांगौलै अखा नङाबा जानाय नङा अखा नांगौ दा जियानो हक लोगोफोर इन्ट्र' होनायखौ एसे सावरायलांनि बे इन्ट्र' होनायखौ जोङो नुनो मोनखादों गोबां फटक बायदिसिना हगारगासिनोखा प्लास एमजेआबो थाम्बनेइलाव लागाय लागाय हगारगासिनो दं थ' पुलिसजों खाजानाय एमजेआहाय थ' बेबायदि माने भिडिअस हगारगासिनो आरो एमजेआ माने पुलिसजों खाजानाय बेबायदि फटक जोङो नुनो मोनगासिनो आरो लोगोसे बेबायदिनो मासे दाखालिबावै भाइरेल जादोंमोन सोरबा माने बेसेबांबा खौथिनि माने गावनि मोदोमखौनो सैमा बानायनानै लानाय आरोना थ' थाङै थुङै बे सैमायावहायनो माने एमजेनि माने ससेखौ हाख्लाबनानै बिदि लागायना होबाय आरोना सानैखौहाय थ' एक्सुवेलि मा बानायदों मानो बानायदों हगार सावगासिनो हिन्जावफोरासो बानायना हगारदों ना हौवाफोरासो हगारदों मिथिलाय लांला आङो दा जियानो हक गोबांफोरा हगारगासिनो दङ थ' मानो हगारखो मानो माखो मानसिफ्रा बयबो मिथिनो मोनखाबाय जानांगौ बेखायनो आङो बांद्राय गोलाव बुंबाय थानो सानाखै आरोना थ' जियानो हक बेखौ दा एमजेआसो मिथिगौ आलुआबो बेबायदि हगार हरदों नै माने एमजेआ बेबायदि केस होगोन नामा जायफोरा बेबायदि सैमा बानायनानै हगारदों ना थ' बेबायदि जोङो भिडिअसफोरबो नुनो मोन्दों थ' एक्सुवेलि मा बानायथिंगासिनो मानसिफ्रा मिथिनो मोनला आरोना थ' रायजोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो दा साननैसोआ जोङो एसे जोङो कन्ट्रलाव ना थ' एसे भाइरेल जाग्लुंनायाबो एसे कन्ट्रलाव फैदों जानांगौ निस्सय एसे सिरि जानायखाय ना थ' गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन मानसिफोरा दा बायदिसिना माबा माबि पिक्साराथ' आरो बिदिनो हगारथिंबाय थाखासिगोन आरो माथो बुंबावनो आरोना बेखौहाय दा आं गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो गोलाव खालामला गोजोन्थों बाय बाय